खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो बयनोबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ आलादा आलु बुरनायसो जोंनि बारियाव आलुआ बेसे गिदिर देरखो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि। ओमफ्राय आलुखौ ओइनिखौ बुरगोन हारसिंखौ बुरथ'ला न' गुदिनिखौ नालाय गिदिर गिदिर देरबाय ओमफ्राय बिनिखौ नायबानो जाबाय आरोखि जोंनि आलु नैबेबो आलु बागान आलुखौनो जायो किलु किलु होननायसो जाबाय ओंखायनो जि आलु गायो। आलु बैयावबो दं न' खाथियाव। मैखोम बर' गामि नामा? मैखोम बर' गामि वाल गोरिब गुन्द्राफोरनि फैसा गैया नालाय गरिब गुन्द्राफोरनि वालानो मोसौ बारो बिजों मोसौ आंबो बारसै फैबायमोन आलुआ नै खाजय जोबसो बुझनोसै सेम केमेरा बोरैबा जादों दिनै माबा हारसिं जुम जायो। देखो बिदि थेबाथ' बारा लस जाला। बेनो गदायसिन ना गायनायाबो बयनिबो गदायसिन गायबाय बयनिबो गिबिसिन जाबाय बेखौनो जाबाय माने दिनैसो जागोन। माजों जागोन? ओमफ्राय जाजेननायावनो मिरामिससो आलु जहल लाइ मैद्रु लाइ गोलाव गोलावखौ मा होनो? लाइ हाफा बेजों जागोन आरो आलुआलाय थांदों ओमफ्राय देराखै दोनबावनो मोनबालाय देरबावगौमोन खोमा ओमफ्राय दा बेखौ दोननो हालाना दोनगौमानियानो थाहैनाय नङा माथो ओमफ्राय एसे माबाबाय नै दा दुथां माथां जाबाय। बिहारि गेन्द्रानि आलु जोलैमोन थगायनाय थांनाय बोसोरावबो थगायदों बे जोंखौ देग्लायबो थगायबावबाय। नैबे मोसौ अरस'नायखौ मोसौ जालांनायखौ सेस मोसौ अरस'जोब्बाय हराव हाबखुमायो हराव ओमफ्राय हराव होफैनो हाया मोसौखौ गियो माबा जोंनिथिं माबा फैयोना गन्थं गोलावलाव मा होनो गनेश बाबा गनेश फैयो माने लान्जाय मोननै बाबा गनेश फैयो हराव ओंखायनो होफैनो हाया आरो मुरि जानो हायै मुरिखौ जानो हायानो मैदेरा बिर खारनायखायसो जानो हाया दा नङाबाथ' जानो हायोना माइरंखौ जायोना बिसोरो माइरंआ उराया नालाय गिलिरखाय जानो हायो बेखौ फांब्रैजोंनो बोथिसे थांबायबो थांनायालाय आलुखौ गाज्रि होननो हाया माने देराखैल' जाबाय होमबा नैबे अरस'नायखौ लाबावसै नायलाय बिफाङानो नंखाथाराबा बोरै फांसे बोथिसे नै बेहा जा गिदिर गिदिरखा बिदिया गथायैनोबो भाजा एवनांगौ बिदिखौ गोथाव जाथारो ना गथायै भाजा जानांगौ जिखुनु जाया खाजयबाबो खुजयबाबो लकेल जेबो इफेक्ट गैला न'आव जानो होननानै गायनाय नालाय जेबो माबा होआखै आरो बाव अर्गानिकसो जोंनि मानै माथाम मोसौनि खिनि हासार हालेवहोनायनि फैसाखौसो मोनफिनला आरो
जाबायना बिदिबा दे होमबा बाय बाय आं ओंखाम संसै